खुलुमबाय लोगोफोर। आं दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ'आव नोंसोर गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं मोननैसो गोदान खौरां लाना फैदोंलाय। गिबि निउसावनो दङ, 5,000 रां लानायनि दायाव हमजादों सासे लाट मण्डलआ। जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानाय बिजेपि सोरखारनि दैदेननायाव सानसेनि उनाव सानसे रां जाख्ल'ग्राफ्रा पुलिसजों हमजागासिनो दं। क'क्राझार रेभिनिउ सार्कल अफिसाव लाट मण्डल महिदुल इस्लामआ 5,000 रां लानायनि दायावनो क'क्राझार पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। बिएसएफ राशिद बर्मननिफ्राय अबिसि सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामनायनि उनाव नोगोद 5,000 रां लानाय समावनो हमजाबाय लाट मण्डल महिदुल इस्लामआ। मिन्थिनाय बादिब्ला रां होआब्ला खामानिया जानाय नङा, फाइलआ टेबोलावनो ओरैनो थागोन होननानै 5,000 रांखौ बिदोंमोन आरो बिनाय बादियैनो राजिब बर्मन बिथाङाबो रांखौ होदोंमोन। खौरांनि बादिब्ला लाट मण्डल महिदुल इस्लामनाव 5,000 नि अनगायैबो 41,000 रांबो मोननो हादों होननाबो फोरमायदों। खौरांनि बादिब्ला गोलाव समनिफ्रायनो रायजो राजाफोरनिफ्राय बे जाख्ल'नाय खामानिखौ मावबोदों। दानिया फैदो नैथि खौराङाव। आसामाव गिथावना जाथाया जागोन नामा? भारत भुटान सिमनायाव बस्ता बस्ता गुलि बारुद रकेट लन्चारनि आद्रा मोनदों। भारत भुटान सिमनानि दरंगा मेलानिफ्राय बे गोबां बिबांनि गुलि बारुदफोरखौ मोननो हादों। दुर्गा फुजानि सानाव बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिं आरो तामुलपुर महकुमा पुलिस अफिसार रुपज्यति कलितानि बिथोन बादियै कारिकाटा पुलिस चकनि पुलिस अफिसार नीलबज्यति नाथआ दरंगा मेला पुलिसनि मददाव जब्द खालामो। पुलिसफोरा जब्द खालामो 151 टिपिटि, 84 mm सेल मोन 5 बिग सेल मोनथाम लोगोसे 200 केजि गुलि बारुदनि आद्रा। बिनि दायाव सानैखौ हमदों पुलिसआ। नायबिजिरनांगौनि थाखाय हमनाय सानैनि मुंखौ फोसावना होआखै। गोबाव समनिफ्रायनो सिमनानि कुकानजुलि फायारिं रेन्जनिफ्राय बेफोरबायदिखौ जमा खालामनानै फानदोंमोन। 6 अक्ट'बर खालिबो फायारिं रेन्जआव गुलिनि आद्राखौ खननो थांनानै सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै गथ'नि जिउ गोमादोंमोन। दानिया फैदो थामथि खौराङाव। बिपिएफ सरकारनि समाव लामा दालांखौ हाग्रामा महिलारिया खामला मावनायनि रांजों बानायाखै आरो हाग्रामा महिलारिनि दान बान्थाजों बानायाखै बेखौ बुंथियो प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि गोबां समावनो प्रमद बर'खौ बुंनाय खोनादोंदि 17 बोसोराव बिपिएफ सोरखारा जौगानायनि जेबो खामानि मावाखै, खालि जाख्ल'नायनि खामानिल' मावदों। बेखौ लानानै 59 नं तामुलपुर बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय गणेश कछारी बिथाङा बुंथिदोंमोनदि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सोरखारा मावनाय दालां लामाजोंनो प्रमद बर'आ गारि सालायगासिनो दङ आरो हाग्रामा महिलारि लुनाय आन्डार कनस्ट्राक्सन बिल्डिं जाय दा आबुङै लुफुंजाबाय, बेफोरनि रेबनखौसो हास'गासिनो दं होननानैबो बुंबावदों। गणेश कछारीया फिन्नाय होनाय बे रावनि सायावनो फिन प्रमद बर'आ फिन्नाय होफिनदोंदि लामा दालांखौ हाग्रामा महिलारिया गाव खामला मावनानै बानायनानै होआखै आरो गावनि रांजों लुना होआखै। बेफोर लामाफोरखौ मिरु सोरखारनि आरो रायजोफोरनि रांजोंसो बानायदों होनना बुंथियो बिथाङा। दानिया फैदो ब्रैथि खौराङाव। लखिमपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनो नेशनेल मेडिकेल एस'सिएशननि गनायथि। 100 मासिनि एमबिबिएसनि थाखाय गनायथि। नबेम्बर-डिसेम्बराव जागोन मुं थिसननाया, गुबुन बिबाननि थिसननायाबो थाबैनो जागोन होनना बुंदों। मख'जाथावदि मेडिकेल एस'सिएशना नांगौ जानाय बोलोखौ मोनैनि थाखाय गनायथि होआखैमोन सिगाङाव। दायो बिनि गनायथि मोननाय लोगो लोगो लखिमपुर धेमाजिजों लोगोसे बुरलुंबुथुरनि साहानि जिल्लाफोरनि थाखाय मोजां जादों होनना फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव।
बड'लेण्ड मिशनखौ अमा मिशन खालामनायनि अजद होबाय BPFनि दैदेनगिरिफ्रा। गसाइगाव बियाबाव BPF दोलोआ गोख्रोङै फोसावदिं मेल खुंदों। बेयाव सेन्ट्रेल इउटुब BPFनि गाहाय नेहाथारि प्रहलाद ब्रह्मजों लोगोसे BPF हान्जानि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म, BPFनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादों। बे फोसावदिं मेलावनो BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बुंथियोदि प्रमद बर'आ बड'लेण्ड मिशनखौ अमा मिशन खालामबाय होननानै लोगोसे फोरमायथि होबावदोंदि प्रमद बर' बिथाङा MLA मन्थ्रिशिप जानो सोमावसाराखै, जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जिराया होननानै बुंथिदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ BTCनि चिफ जानो थाखायसो सोमावसारदोंमोन। बे फोरमान जाबाय आरो दा बड'लेण्ड मिशनखौ अमा मिशन खालामबाय। बर' रायजो राजाफोरखौ अमा फिसिनाय लामाजोंसो लांनो नागिरदों होननानैबो अजद होबावो बिथांमोनहा। लोगोसे 10 दाननि प्रमद बर' सरखार सालायनाया रायजो राजाखौ गोजोन होनो हायाखै आरो रायजो राजाफोरखौ खामानि मावना होनायाबो मोनसेनि उनाव मोनसे फेलें जादों होननाबो अजद होबावो बिथांमोनहा। बिनि अनगायैबो बिटिआर गोरोबथायाव बर' लाइमोनफोरखौ मिलिटारियाव थिसननायनि बाथ्रा दङ, नाथाय रायजो सोरखारा जाय रोंगौथि दङ बिसोरनोसो साख्रि होनो नागिरदों। नाथाय जायहा रोंगौथि दं बिथांमोनहा ओरैनोबाबो मोनखायोमोन, सिगांनि समावबो मोनखादों आरो उनावबो मोनखागोनखा। बिनि थाखाय प्रमद बर'आ क्रेडिट लानो गोनांथि गैया होननाबो बुंथिबावो बिथांमोनहा। बिनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो हायाखै। BTCनि थाखाय 1500 कौटि रां सफैनो गोनांमोन, बेबो फैयाखै। थिखादारफोरनो बिल होनो हायाखै आरो BTCनि गोहोखौ दिसपुर फारसे लांफिनदों होनना अजद होबावो बिथांमोना।